हिन्जाव गोदान लागोजों फैदों जाथिसेबखा मेकआप लस जायो मेकआप लस जायो गाबनो नाङा आयो सेस खालामबायलै नों दे मोखां जोखां नायलाय दान्दिसे दे मिनिले 1 2 3 मोखां जोखां नायलाय ओरैहाय नै हिन्जाव गोदाननोहाय बेबायदि दान होफैबाय आरोखि हिन्जाव गोदान लागोनिफ्राय दां ने आनजाय हिन्जाव गोदान लागोनिफ्राय होफैदोंदां लाला इदि मोनथो नै दायो फाइनालि हाबायाव मोनफैबाय आं हाबलांनोसै ओमफ्राय नै नायदो हौवा गोदान हिन्जाव गोदानाखौ बेयाव बेबायदि फट' खालामनानै दोनदों आरो निशान एन्ड लिजा आरोखि ना ओमफ्राय हाबलांनि सिङाव ओमफ्राय नै ओरैहाय जोंना आदैया जिथुनाखि हौवा गोदाननि बिफा आरोना ओमफ्राय नैबे हौवा गोदाननि बिमा ओमफ्राय आदै बिहामजोखौ बबेनिफ्राय मोनबोखो बेंटल देउलगुरि आচ্ছা बेंटल देउलगुरिनिफ्राय ने ओमफ्राय माबायदि मोनदों गोसोआव दायो बिहामजो मोनना बहुद गोजोननाय मोनदों सान्थि मोनदों आरो बे समाव नैथि बिहामजो जाहैबाय मोजां बिराद गोजोननाय मोनदों ना मादै ने दा आं एसे सिङाव हाबलांनि दे नै दा बेबायदि डेक'रेसन खालामदों आरो नै आं एसे हाबलांनोसै एसे बे टेन्ट हाउसआ गामिनि खाथिनिनो आरो हाथिमारानि होननानै खोनानो मोनदों बिराद खम बेसेयावनो बानायना होदों बिथांमोना ओमफ्राय गोबांथार दङ आरो दा बेबायदि आरोखि नै हौवा गोदान हिन्जाव गोदाना बेयाव जिरायनानै दङ मानो होनना बुङोब्ला हिन्जाव गोदान लोगोफ्रा ओंखाम जागासिनो ओमफ्राय आं एसे सोंनानै लानोसै जोंना ब्रादार निसानानै ओमफ्रायथ' दिनैहाय हाबा जाहैबाय ओमफ्राय बेवाइफोर जानोसै आङो बबाव लोगो मोनजेननानैहाय लाबोथिखो अनलाइनावलै फेसबुकआवनोखा होनब्लाथ' फेसबुकआबो बिराद लाब दं बरगयारि नागिरै मोनदों ओमफ्राय मेसेज हरजेनबाय मेसेन्जाराव होनजेनबाय बिदि होनजेनखादों ओमफ्राय जाखाले ओमफ्राय नोंबो खेबसे हाय न'नियावहाय हेल' होनहरफिनबाय हरबाय आङो आखाइसो हरजेनदोंमोन फार्स्टआव ओमफ्राय मिथिलाहाय बावबाय आङो दानिल' नंला ना गोबावसै स्क्रिनशट खालामना लाखै बै फेसबुकआव नायफिनबा मोनगोन आरो मेसेजआव मालाबा फैदो टाइम लानानै फुरा देखायगोन आं डिटेल्स नोंसोरनि गोसो थोलायनायखौ दे नायनोबा नोंसोरनि गोसो थोलायनायखौ बरिया दा दिनैहाय गोथार जुलि जाबाय आरोखि गाजा गोमजा गोजोनथाव खौरां मानो होनना बुङोब्ला मानसिया सानसे हाबा जाखायो जोनोम जानाय हाबा जानाय थैनाय बियो दंखायो दा दिनैहाय गोथार जुलि आरोना गोजोनथाव खौरां बयनिफ्राय देरसिन ने फिलिंस माबायदि मोनखो मोजां मोनदों ओमफ्राय बेवाइयालाय आं मिन्थिथ'आ र' मिन्थिथ'आसो मानसिफोरनि हाबा जाफैनाय बायदिसो मोनदों आं दाबो आयो मोजां ओमफ्राय बेजों लोगोसे आं एसे देखायलांबावनोसै बेयावहाय माने आलासिफोरखौ बेयावहाय जिरायहोगोन ओमफ्राय ओरैहाय हिन्जाव गोदान लोगोफ्रा फाइनालि सफैनानै दंफैखासै आं एसे हाबलांनानै देखायनि दे नै ओरैहाय बेयाव साहा लोंहोयो ओमफ्राय जों ओंखाम जाहोगासिनो दङ दे आं एसे देखायलाङि बेसेबांसो फैदों फैनायालाय एसे गोबाङै नुदों आङो दा बिदि आरो माने ओंखाम जाहोजेनबाय नै जाहोखाबाय खायसे जाखांबाय आरो नै बिदि आरो जाहोजेनबाय फुरा नै जानाय लोंनाया फैया मोनजाथ'वाखै ने आब' नैबे बुस्थुआ सफैग्रोबाय आरोखि इयो दै सिङाव थाग्रा दा बिदि आरोखि नै दानि आथिखालावथ' रावबो ओंखाम खुरला मानो होनोब्ला गासिबो केटारिं ग्रुप थाजोबखासै आरो नै केटारिं ग्रुपफ्रानो रानदों बिसोरनो ओंखाम खुरनानै होदों बिदि आरो ओरैहाय जोंना नै सालथेया सफैबाय दे मोजां दा जाखांखाबाय आच्छा ओमफ्राय हिन्जाव गोदाना नोंसिनि खाथिनि जाहैबाय ने हिन्जाव गोदान लागोजों फैदों जाथिसेबखा आच्छा गोजोनथाव खौरां ओमफ्राय दा सान्दि न'आवनो दंथ'यो औ प्रग्राम गैया जेरावबो एखुसा ओंखारगोन नङ गुवाहाटीनिफ्राय नागालेण्ड दा ब्रादारखौथ' सिनायै रावबो गैखाला ना माथो सान अफ बड'लेण्ड सोरबाफोर गोदानब्ला साबसक्राइब खालामहैनो हागोन दा गोजोनथाव खौरां थाथ' ब्र' दे ओमफ्राय ओरैहाय नै
गोबांथार संदों खावदों आफायालाय माथो जेबो बाहाग लायाखै नामा नोंलाय लादोंमोन मोनाया एकदमबारे 4टासिमखा मेगना दासिमबो एकदमबारे बोगदोगासिनो आरो फानलु जिगोनाजों फुनानै लानांगौ रामगोनाव होनब्ला स्रांबा मोनो ओमफ्राय बैजोंहाय गोदादों बेबायदिनो बेदर बायदिसिना आरो गोबांथार ओमफ्राय आं थांले आरो ने फंबाय दे अनला जाहैबाय बियो नै ओमफ्राय ओरैहाय बेदर एवगासिनो दङ ओमफ्राय नैबे दंफाङा बिराद गिदिर गिदिरलै गासिबो लबर दंफांसो इयो नै नायनाय गासिबो लबार दंफां गोजा बे गासिबो लबार बागान गोजा आरोना बिसिनि गोजा नैबे गासिबो लबार बागान गोजा ओरैबायदि गिदिर आरो अमा बेदर संनायावहाय आखा फाखाखा ओरैहाय अमा बेदर माथो जाखो ना खर' गोथाव ओमफ्राय गोथाव ना थावा बाजै ना खर'आ गोथाव दा सिबिल गे सावथालिनि गोथावखौहाय सिबिल होनोलै सिबिल या होनो गोथाव होनबाथाय नै बिराद खामानि मावनायाव एक्सपार्टजोब बिसोरो अमा बेदरखौ नैबे गोजौआव दोनजोबदोंमोन आरो जाहाथे सैमाफोर माफोर मोनजायैनि ओमफ्राय नैबेयावहाय फुरा दाउ गोदाखांबाय ओमफ्राय दाउआ लकेल गोजानै दाबो दंबावो नै माखासे बेखौ गोदाजोबनांगौ आरो बेखौ जब' होजोबखाबाय आरो नै बियो गासैबो जब' होजोबबाय ओमफ्राय आदा अमा माबेसे बुथारनाय जाखो अमाया 7था बुथारनाय जाबाय टटेल ने औ टटेल गोगोम गोगोमखा गोगोम 12 मनसो थांबाय दा निश्चय खोनाबाय जोंनाथ' हाबा होनबा आसाम ट्रेक्टर नङाबानो जाहैबाय दायो हिन्जाव गोदान लोगोफ्रा बिदाय जाबाय आरो हिन्जाव गोदानाबा गाबगोन ना गामा जाखो गामाय गादा बोरैबाला गामाय ना गामा हिन्जाव गोदाना बेवाय इयो बेवाय नों थाला साबसिन जागौमोनरा बिदायावहाय जारलालै माथो रावबो गामारा नोङो गाबदोलै बा नोङो गाबदो हिन्जाव गोदाना गामाय ना मादैमोना एसे गाबना होदोरा हिन्जाव गोदाना गाबथाराखिसै एसे गाबना होदो आब'मोना हिन्जाव गोदाना गाबनाखिसै ना मेकआप लस जायो मेकआप लस जायो गाबनो नाङा आयो सेस खालामबायलै नों उनसुमै इयो जोंनिया फेसबुकनि माबा आरो फेसबुक बार देन्जार मोसानायाव ने औ लोगो मोनदों अमा फेन्दा बुदुग्रानो हिन्जाव लाबाय बेला अमा फेन्दा हरो मोनसे औ बेनिखायनो बे अमा फेन्दाखौ औ जाहैथोंसै ने जाहैथोंसै औ अमा फेन्दा हिन्जाव गोदानखौ गाबनिखौनो बिराद मोजां मोनबाय आं खेबस्लाबनो मोनाखै बरिया बरिया जेबो हिट जालाय नोंनि है आं दा मा जायो खालामबाय रा फिदे गाव थानो मोनलासो हिट जागौमोन दा साइसा इदिमोन इयो गाव थानो मोननायनिसोमोन ने औ